फरायसाफोरखौ बुंदों जि बर' हारिनि गेजेराव, बर' फरायसानि गेजेराव सुबुं सम्पद उजिनांगौ, नङा होमबा? सुबुं सम्पद जोङो सोरजिनांगोन। सुबुं सम्पदा ओरैबायदि जानांगोन, फरायनानै माबा डाक्टर इन्जिनियार बिदिल' नङा, नङा होमबा? डाक्टर इन्जिनियार जानायजों लोगोसे फरायसाया गावनि आथिङाव बोरै जों गसंथानो हागोन, बेजोंनो लोगोसे बिमा बिफा अनसायनाय, समाज सिबिनाय आरो लोगोसे गेदेरफोरखौ मान होनाय आरो लोगोसे बायदि फरायनायजों लोगोसे जेनेब्ला माखासे गावनि जेनेब्ला आखल आखुजों लोगोसे समाज, हारि, हादर सिबिनायनि बेलायाव माबायदि बाहागो लागोन, बेबायदिनो जोङो समाज सिबिनायनि बेलायावबो जेनेब्ला फोरोंथाइ होनानै जेनेब्ला जोङो फरायसाफोरनि गेजेराव जेनेबा सुबुं सम्पद उजिहोनायनि बेलायाव जोङो माखासे जेनेबा सोलोंथाइ फोरोंथाइ मावबादाखौ जों लानाय जादों। आरो दा गिबि समावनो जि जोंनि गेजेराव रादाब बुथुमगिरि सार बिथांमोना मोनफैदों, दा बिनि थाखाय आङो गिबिसिनथाराव आं रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो गोलोम बोथोर समाव जेनेब्ला माखासे फरायसुला फरायसुलि बिथांमोना ओरैनो थायो, नङा होमबा? गेलेलाबायो, माखासे दुब्लि फोथाराव थाङो। दा बेनि सोलायै जोङो माखासे फरायसाफोरनि गेजेराव जोङो गियानखौ बांहोनो थाखाय जोङो सिखारि बांला इउनिट एबसु हिसाबै जोङो मोनबा जोङो फरायसालियाव जोङो बे जोंनि जि फ्रि सामार कचिं जि मावबादाखौ जोङो खुंनाय जादों। दा बे बेलायाव जोङो 2 नं आमगुरि आरो बेजोंनो लोगोसे दिन्दांपारा एलपि स्कुल आरो लोगोसे एमइ स्कुल आरो लोगोसे बायदि जोंहा एलपि स्कुलाव जोङो सिखारि बांलानि आन्दाराव जोङो मोनबासो जोङो लानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि सिखारि बांला इउनिट एबसुआव माखासे बिबानगिरि दङ आरो बिबानगिरिफोरखौबो जोङो जाहाथे ओरैनो जाहाथे दोनालासिनो जोङो माखासे जेनेबा इन्टेलिजेन्ट दैदेनगिरिफोरखौ जोङो फोरोंथाइ मावबादायाव जोङो थिसनदों। गासै जोङो नायनो थाङोब्ला जोङो माखासे जेनेब्ला फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौबो जाहाथे फोरोंथाइ मावबादायाव लिंनानै जोङो गोरलै गोरलै खुदिया गथ'फोरखौ जोङो फोरोंथाइ मावबादाखौ जों होदों आरो बेखौ होनो मोननानै जों गोजोननाय मोनदों निस्सय। साबेसे गथ' दंमोन? बे जोंहा जि जोंहा गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै सोलोंथाइ मावबादायाव जोंहा गासै जोङो टटेल जोङो स्टुडेन्टखौ जोङो सानोब्ला 200 प्लास जोङो स्टुडेन्टखौ जोङो मोननो हादों। नाथाय जोंहा माखासे जेनेब्ला नैबे 2 नं आमगुरियाव लानायनि जाहोनाव माखासे खावसेबां स्टुडेन्टफोरा जोंहा नुजाथिफैनो हायाखै। थेवब्लाबो जों गोजोननाय मोन्दों जे फरायसाफोरा नैयाव फैदों, बाहागो लादों आरो बेजोंनो लोगोसे दिथागिरि, गारजेन बिथांमोना जों बाहागो लादों। आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जों फरायसाफोरखौ बुंदों जि बर' हारिनि गेजेराव, बर' फरायसानि गेजेराव सुबुं सम्पद उजिनांगौ, नङा होमबा? सुबुं सम्पद जोङो सोरजिनांगोन। सुबुं सम्पदा ओरैबायदि जानांगोन, फरायनानै माबा डाक्टर इन्जिनियार बिदिल' नङा, नङा होमबा? डाक्टर इन्जिनियार जानायजों लोगोसे फरायसाया गावनि आथिङाव बोरै जों गसंथानो हागोन, बेजोंनो लोगोसे बिमा बिफा अनसायनाय, समाज सिबिनाय आरो लोगोसे गेदेरफोरखौ मान होनाय आरो लोगोसे बायदि फरायनायजों लोगोसे जेनेब्ला माखासे गावनि जेनेब्ला आखल आखुजों लोगोसे समाज, हारि, हादर सिबिनायनि बेलायाव माबायदि बाहागो लागोन, बेबायदिनो जोङो समाज सिबिनायनि बेलायावबो जेनेब्ला फोरोंथाइ होनानै जेनेब्ला जोङो फरायसाफोरनि गेजेराव जेनेबा सुबुं सम्पद उजिहोनायनि बेलायाव जोङो माखासे जेनेबा सोलोंथाइ फोरोंथाइ मावबादाखौ जों लानाय जादों। आरो दिनैनि समाव माखासे फोरोंगिरिफोरा राजखान्थि दिनाव मैखोम खामानि मावनायखौ नुनो मोनो। दा बे बेलायाव जेनेब्ला आं बुंनो सानो, दा फोरोंगिरिनि मेन खामानिया जोंहा फरायसाफोरखौ जेनेब्ला फोरोंनाय आरो फोरोंनायजों लोगोसे जेनेब्ला फरायसालियाव माखासे गियानखौ जोंहा होनो गोनां थायो। जोंहा नुनो मोनो, जोङो फरायनायजोंल' दानि जुगाव जेनेब्ला उथ्रिसारनाय जागोन बिदि नङा। फरायनायजों लोगोसे मानसिया गावनि हेल्थखौबो नायनो गोनां जायो। हेल्थ माने बोरै, जोंहा स्पर्टस बिथिंजों जोङो नायनो गोनां जायो। जेरैबायदि जेनेब्ला गुबुन जोङो हादोरफोराव जोङो नुनो मोनो, गुबुन जोंहा स्टेटफोराव जोङो नुनो मोनो, फरायनायजों लोगोसे जोंहा गेलेनायखौबो समान समान जोंहा मोनसे नोजोरथि बोनायखौ। बेनिखायनो फोरोंगिरिफोरखौ आं बुंनो सानो, जेनेब्ला खावलायनो सानो, माननि देरसिन सार बिथांमोन, मानि मानगोनां सार बिथांमोनखौ आं खावलायनो सानो, जेनेबा फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनायाव मैखोम जाहाथे बिफाव लानांगौ आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जोंहा फोरोंथाइखौ होनायजों लोगोसे जेनेब्ला फरायसाफोरखौ जेनेब्ला माखासे गेलेनाय बिथिं आरो माखासे आखल आखु बिथिं आरो माखासे जेनेबा सोलोंनो गोनां माखासे बिथिंखौ जाहाथे नोजोर बोनानै जाहाथे सोलोंथाइखौ जाहाथे होयो, आं बेखौ आं गुरै खावलायहरो। आरो बे समाव नुनो मोनो। नंगौ, खोथाया जोङो बुंनो सानोब्ला जेनेब्ला जों नुनो मोनो, मोनसे प्रेक्टिकेल खोथाखौ जुदि जोङो सानोब्ला, फांसे जुदि दंफांखौ जुदि जेनेब्ला जोङो जुदि देरहोनोबा, जोङो लावहोनोब्ला, नङा होमबा? बे दंफांखौ जोङो जोथोन लानांगोन। गिबियाव जोथोन लानानै बेयाव दै नांगोन, सान्दुं नांगोन, बेरा नांगोन, नङा होमबा? बेफोरबायदि माखासे जेनेब्ला जोङो जोथोनखौ लानानै फांसे बिफांखौ जोङो फेदेरनो हायो। आरो फांसे दंफाङा देरनायजों लोगोसे बियो माखासे जेनेब्ला हमनानै ला देरनायनि उनाव फिथाइ होयो, जेरैबायदि सायख्लुम होयो, साया होयो, नङा होमबा? सुबुं माहारिनि गेजेराव गोजोननाय होयो, दान्दिसे सम जिरायनो हानायनि मोनसे स्कप होयो। बेबायदिनो जेनेब्ला गारजेन बिथांमोना साननांगोन दि फरायसायाबो जेनेब्ला फरायसानि बेलायावबो जेनेब्ला गिबि समाव माखासे जेनेब्ला खस्थ'खौ खालामनांगौ, उन समाव बे खस्थ'नि फिथाइखौ गोदै मोनहैयो। आं बेखौ नुनो मोनो। आरो जों नुनो मोनो, जेनेब्ला फरायसा उन्दै उन्दै फरायनाय बिथिङाव जेनेब्ला गारजेनफोरा माखासे जेनेब्ला बिथिंखौ नोजोरखौ होआ, जेनेबा हमनानै ला फरायसायाव मा नांगौ, मा नाङा, नङा होमबा? आरो बेजोंनो लोगोसे फरायसाया फरायनायावसो गोसो ना एक्सुवेलि स्पर्टसआवसो गोसो ना माबा मोनसे। रोजाबगिरि जानायावसो गोसो ना समाज दैदेननायावसो गोसो ना हारि सिबिनायावसो गोसो नङा होमबा? बेफोरबायदि माखासे बेलाखौ नायनानै जेनेब्ला गारजेन बिथांमोना थुलुंगा होनांगौ, थांखि बिथांखिफोरखौ लानानै फरायसाखौ जाहाथे फरायसालिफोराव एंगार हरनांगौ आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ अन्नाय बेफोरबायदि आखल आखुखौ जाहाथे मोजाङै फोरोंनानै होनांगौ, आं बेखौ सानो आरो। फरायसाफोरखौ जाय खोथाया बेनो, जेनेब्ला जों साननांगोन जेनेब्ला जोंबो सासे फरायसासो नङा होमबा? जोंबो जेनेब्ला सासे फरायसा हिसाबै जोङो दैदेनगिरि मोनसे खामानि मावबोदों नङा होमबा? खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनाया बबेसिम थांगोन जों बुंनो हाया। जेब्लासिम जिउ थागोन अब्लासिम जोङो नाजागोन हारिनि थाखाय, हादरनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो। बे बेलायाव आं नुनो मोनो जेनेब्ला आं बुंनो लुगैगोन जेनेब्ला प्राइभेट आरो प्राइभेटजों लोगोसे आरो सरकारि स्कुलनि गेजेराव गोबां डिफारेन्स नङा, डिफारेन्स दङ नङा होमबा? गिबि सन्थाराव जेनेब्ला जोंनि गारजेना मा खालामो, सरकारि फरायसालिफोराव जेनेब्ला स्टुडेन्टफोरखौ थिनहरो, स्टुडेन्टखौ थिनहरनानै माखासे जेनेबा जिखिनि जोथोनखौ लानांगौ बेखिनि जोथोनखौ जोङो लानायखौ जोङो नुनो मोना। बे बेलायाव जोङो नायनांगोन फरायसाया फरायदोंना फरायाखै आरो बेजोंनो लोगोसे फोरोंगिरिया थिग टाइमाव फैदोंना फैयाखै, बेफोरखौबो माखासे फोरोंगिरिफोरखौ जाहाथे नोजोर होनायनि बिबाना बिमा बिफानियावबो दङ। दा बेनि बेलायाव जोङो नुनो मोनो माखासे फरायसालि बेलायाव, सरकारि फरायसालि बेलायाव जेनेब्ला थि टाइमाव फैयो, माखासे जेनेब्ला फरायसालिफोराव साखोन सिखोन लाखियो नङा होमबा? दा दिनै नै नं आमगुरियाव जोङो नुनो मोन्दों नङा होमबा? गेलेनायनि बेलायाव जुदि नायनो थाङोब्ला मोनसे जेनेब्ला गुदि फरायसालिनि बेलायाव फिल्ड थानांगौ नङा होमबा? मोजां बिबार बागान थानांगौ, मोजां इनभाइरनमेन्ट थानांगौ, बेयाव सार्कुलेट खालामनो हानायनि बेफोरबायदि बेलाखौ जोङो सरकारि स्कुलफोराव थि खालामनो हागोन जेब्ला गारजेनफोराबो मैखोम बिहोमाखौ लागोन नङा होमबा? गारजेनफोरा सानो प्राइभेट स्कुलावबो मोजां, प्राइभेट स्कुला मोजां नङा, आं हामा बेखौ आं बुंनो साना, मोजां नङा होमबा? माखासे इन्टेलेक्सुयेल जेनेबा जाखांफुनाय बेयाव जेनेब्ला माखासे जेनेब्ला फोरोंगिरि सारमुवा बेयाव बाहागो लायो, फोरोङो, माखासे नांगौ गियानफोरखौ प्राइभेट स्कुलावबो होयो नङा होमबा? बे बेलायावबो आं बुंनो सानो सरकारि जोंहा स्कुलाबो जोबोद मोजां नङा होमबा? बेनिखायनो प्राइभेटनि सोलाय जेनेब्ला सरकारियाव होनायाबो मोजां नंगौना नङा? जे सोरबा जुदि गोसोब्ला प्राइभेटआवबो होनाया मोजां नङा होमबा? नाथाय सरकारियावबो मोजां, आं बेखौ आं बुंनांगोन। खिन्थु जेनेब्ला गारजेनफोरा खिन्थु मैखोम बिहोमा लानांगोन बेयाव, आरो गारजेना मैखोम बिहोमा लाबानो सरकारि स्कुला समायना साबसिन हामसिन जोङो नुनो मोनगोन दा बे बेलायाव आरो।